थ' हेल' लोगोफोर, गुड आफ्टारनुन टु you लोगोफोर। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेनो जे लोगोफोर, नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर। दिनै बेखौनो रायलायगोन जाहैबाय जे बे बिथां सान्थि गयारि बिथांखौथ' बयबो सिनायखायोना नोंथांमोना लोगोफोर? बिथाङा दि सासे जोंनिनो बर' फिल्म इन्डास्ट्रियाव खामानि मावोमोन। बिथाङा साइड डान्सिङाव माने साइड डान्साराव खामानि मावोमोन। बिथांखौ गोबां जों नुनो मोनबाय, नंगौना नङा लोगोफोर? गोबां बेफोरबायदिनो सावथुनफोराव नुनो मोनबाय लोगोफोर। थ' नोंथांमोनाबो सिनायखायो लोगोफोर बेखौनो बिथांखौ। माने बिथाङा दिनै गैला आरोना। बिथाङा मैयानि दिनाव जे थैनानै थांबाय आरोना। जोबोद दुखुनि बाथ्रा लोगोफोर। दिनै बिथांखौ दिनैनिफ्राय माने नुनो मोननाय नंला। मानो होननानै बुङोबा बिथांनि जिउआ गोजौआव थांबाय ना लोगोफोर। बिथाङा रेस्ट इन पिस, बिथाङा रेप जाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं बेखौनो बुंनो सानदों जे समा फैयोबा इसोरा जेन'बा लांनो गोसोबा रावबो हमथानो हाया, नंगौना नङा लोगोफोर? बेखौ रावबो जेबो माबानो हाया, स्टप खालामनो हाया। थ' लोगोफोर, समा सफैबा बयहाबो थांनांगौ जाखायो, नंगौना नङा लोगोफोर? थ' दिनै आंनि बुंनांगौआ बेखौनो आरोना, बेनो जे नोंथांमोनाबो माने जे साबधान थायो, नोंथांमोननि जिउआ दे आरोबाव गोलावै बावसिन जोरबावो। नोंथांमोना एसे माने गावखौनो गाव एसे माबादो आरोना। नोंथांमोना गावनि जिउखौ नायदो जे नोंथाङा मा कन्डिसनाव दं, मा बेमाराव दं, मा बेमाराव गैया। थ' नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय लोगोफोर। गावखौनो गाव सेफटि लाखिबानो जाबाय आरोना लोगोफोर। लोगोफोर, आंनि बुंनांगौआ दिनै बेनो जे ओरैनो टाइम पास आरोना, मा खालामना थानो नोंथांमोनजों माने शेयार खालामलायनो बेनो आरोना। थ' बिथाङा थैनानै थांबाय, जास्ट बेखौनो माने नोंथांमोनजों एसे शेयार खालामलायनो होननानै माने भिडिअ बानायनाय जादों आरोना। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर, आंनि दिनै बुंनांगौआ बेनोमोन जे बिथां सान्थि गयारिखौनो नोंथांमोननिसिम जे निउस खोन्थाहरनाय जाबाय। थ' बेनोमोन आरोना लोगोफोर। आरो नोंथांमोनाथ' बहुद माने नेनानै थायो आंनि भिडिअखौ आरो नायोबो नोंथांमोना। थ' नोंथांमोननि थाखाय हाजार हाजार साबायखर बावो आरोना आं लोगोफोर। मानो होननानैबा नोंथांमोननि सापर्टआवसो आं दिनै 2K subscribe complete खालामनो हासिगोन। थ' लोगोफोर, नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामबाय थाबानो जाबाय आरोना। बिदिनो सापर्ट खालामलायबाय थाबानो जाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोननि सापर्टआव आंबो माने सानसे समाव सासे मोजां इउटुबार जाहैनो हानाय बायदि नोंथांमोना जे आंनोहाय गोहो बोलो हो आरोना। जे बेफोरनो आरोना लाइक शेयार खालामनाय। थ' बेनो आरोना लोगोफोर, गावजों गाव हेफाजाब खालामलायनांगौ, नंगौना नङा? आंबो नोंथांमोननि थाखायसो भिडिअ बानायो जे नोंथांमोना जे मिथिनाय बायदि, नुनो मोननाय बायदि। थ' लोगोफोर, आं साबसिनाव साबसिन भिडिअ खालामनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोननि थाखाय। नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आरोना। थ' thank you so माच लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बाय बाय लोगोफोर।